बायजो हादोरसायाव गोमादों आसामनि सासे सेंग्राया। केरेलानिफ्राय न' फारसे फैबाय थानाय समावनो सोनाब बेंगलनि उत्तर दिनाजपुर जिल्लानि इटारड मुंनि जायगानिफ्राय गोमायो सेंग्राया। थांनाय रबिबारनि 10 रिंगासो समनिफ्रायनो इटारड रायपुर बास स्टेन्डनिफ्राय हरखाब गोमादों गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 2 नं हास्रावबारि गामिनि थागिबि खरेन नार्जारिनि फिसाज्ला किरन्जय नार्जारिया। मोनथिनाय बादिब्ला टाइफड बेरामजों सैनांनानै दंमोन किरन्जय नार्जारिया। सानै लोगोफोरजों न' फारसे फैबाय थानाय समावनो हरखाब गोमादों होननानै मोनथिनाय जादों। सानै गथ'नि बिफा किरन्जय नार्जारिनि गोमानाय खौरांखौ मोननायनि उनावनो नखराव दुखुनि थासारि गाग्लोबदों। सोरबाफोर नुयोब्ला 9678462903 नम्बराव खौरां हरनो खावलायदों नखरनि सुबुङा। BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो दं। सेथि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशियेल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो दं। फरायसाफोरा गावनि गोसोबायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स, स्पकेन इंलिश क्लास बे सुबिदाफोरखौ फरायसाफोरा बेसेन होआलासे खाबु लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिस होनाय जादों। लोगोसे गोबां थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय भेन्यु सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बेनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव बाङाय बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो खावलायदों फरायसालिमानि बिबुंगोरा धनन्जय नार्जारि बिथाङा। बांसिन मोनथिनो थाखाय 9101784754 7002271929 9706680878 बे नम्बराव सुलु ला।